हेलो गाइस आंनि आंगोनि लोगो नोंथांमोन आरो लोगोसे बर' हारिखौ मोजां मोनग्रा आंनिनो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो सावरायनो नागिरदों जे आंनि इउट्युब चेनेलाव कमल बसुमतारी नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरनाय थाबाय। दिनैहाय आं नोंथांमोनजों बे फ्रेश गोदान भिडिअ'आवहाय बेखौनो सावरायनो नागिरदों जे दानि सोलिफुबाय थानाय दानि जे भाइरेल जाबाय थानाय जे मा होनो सिखाव ना सिखाव बे सिखावनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव माने बेखौनो लानानै फैदों जे जाहाथे माने जोंनि बर' माहारिनि गेजेराव जों जाहाथे गावखौनो गाव सांग्रांथि खालामनो हायो आरो लोगोसे जोंनि गामियारि ओनसोलाव थानाय बयखौबो आं बेखौनो खावलायनो सानो जे जाहाथे बै सिखाव होननाय सोदोबखौ लानानै जाहाथे बयबो गावनि गाव बा गावनि न'खरखौ लानानै बा गावनि समाजाव जेसेबांनाखि समाजनि सुबुं माहारिफोर दं बयखौबो आं बेखौनो खावलायदों जाहाथे जोङो बयबो माने उननि सिगांनि साननानै जोंनि बर' सुबुं माहारिफ्रा बयबो मा जि भाइरेल खालामदों ना बे भाइरेल खालामनायाव जाहाथे बै भाइरेला नंगौ नङा बेखौ बिजिरनाया माने मेन खोथा आरोना। दा बेखायनो आं बुंदों जे जाहाथे जोंनि बर' सुबुं माहारिनि गेजेरावल' बेबायदि कन्डिशनाव फैगासिनो दं बेबायदि बिपदनिफ्राय बिपद एबा बेबायदि खैफोदा खालि जोंनि बर' माहारिफोरनावल' दासिमाव नुजागासिनो दं फारसेनिफ्रायनो दा जोंनि बे बर' माहारिफोरनियावल' सिखावा हाबो नामा? दा बे बर'फोरनि गेजेरावहाय जे हाबनायनि खारना मा जे बाखि जोंनि बे आसामावहाय सिर्फ जों बर'ल'थ' गैया बाहाय अनेक मानसियानो दङ नाथाय दा खोनानो मोन्दों जेमाननाखि भाइरेल जादों गासिबो मा बर'फोरनि गामियाव हाबनाय खोनायो ना गुबुन हारिनि गामियावथ' हाबनायखौ खोनायाखै आरो माखासे सुबुं माहारिफ्रा बेबायदि गाज्रि थासारि समावहाय मा होनो गावनि इयुनखौ सानालासिनो सोरबाया गावनि लाबजों सोरजोंबा मोना गुना बेरायनाय ना आरो सोरजोंबा थांनानै माबा मोनसे खालामहैनाय नाथाय बेफोरनो जाहैबाय बर'नि गाज्रि आखुथाय। नोंथाङा जुदि बेबायदि परिस्थितिखौ नुखानानै जुदि बेबायदि मोनानि समाव बा मावथावै समाव जुदि नोंथाङा जुदि बेबायदि गाज्रि हाबा मावोब्ला अब्ला गोरोन्थिया सोरनि जागोन निजिनो जागोन। दा बेखायनो आं खावलायदों जाहाथे जोंनि बयखौबो जोंनि बर' माहारि बयखौबो आं खावलायदों जेमाननाखि जोंनि बर' सुबुंफोरनाव एन्ड्रइड मबाइलफोर थायो नङा होमबा दा बै एन्ड्रइड मबाइलखौ नोंथांमोना जाहाथे उननि सिगांनिखौ साननानै जिखुनु भिडिअ या जिखुनु फट'फोरखौ जानला मोनला भाइरेल खालामनो नाङा। जेसेबांनाखि भाइरेल खालामगोन एसेबांनाखि जोंनि बर' सुबुं माहारिफ्रा माने बयनिबो सिगाङाव नुजागोन जे बयजोंबो मिनिजागोन समाजजों बयजोंबो मिथिजागोन ना दा बेखायनो जाहाथे जोंनि बे माने दा जोंहा बहुद गिदिर मावनो गोनां बा बहुद गोजौ गाखोलांनायनि मोनसे दा जोंहा फैगासिनो दङ दा बेखायनो आङो बयखौबो खावलायो जाहाथे एन्ड्रइड लागिरि बिथांमोनखौ जाहाथे गावनि साननाय बायदि बा जे बुस्थुखौ नुदों जिखौ नोङो साननानै माबादों साननानै जुदि नोङो खामानिखौ मावनो नागिरो अब्ला नोङो उननिखौ सानग्रो नंगौ नङा माने बिसार खालाम बेनि उनावहाय नोंथाङा भाइरेल खालामनो हागोन।
नंगौना दा बेखायनो आं बेखौनो खावलायदों जे जाहाथे जोंनि दानि जानो गोनां इलेक्सन ना दा जानो गोनां इलेक्सनाव दा फैगौ एप्रिल मासाव दा बियो जोंनि थाखाय बहुद गिदिर मावनो गोनां हाबा दा बेखायनो आङो बयखौबो खावलायो जाहाथे जोंनि सुबुं माहारिफ्रा जे बे फैगौ समाव जे बे गिदिर हाबाखौ जों खौसेथियै जाहाथे जोङो खामानिखौ मावलांनो हायो आरो जोंनि बे सिमां बयनिबो गोसो गोरबो सिङाव जे दुखु मोननानै थानाय बा गोसो सिङाव सु हाबनानै थानाय बै सु हाबनानै थानायखौ जोङो जाहाथे खायख'नानै बा जोंनि गोसोनि साननायफोरखौ जोंनि सिमांफोरखौ जाहाथे जोङो मोगथाङाव नुजाहोनो हायो बेखायनो जोङो जाहाथे जों गावजों गाव बर'जों बर' बेबायदि जानला मोनला सिखाव होननानै जे बयबो सिखाव बे नङा बेखायनो आङो बयखौबो खावलायो जोंनि बर' माहारिफोरखौ जाहाथे बिजिरखांनायनि उनावहाय माबा मोनसे खालायगोन बेयोथ' नंखा जाखागोनखा नाथाय मोननायनि सिगां बेखौहाय माबा मोनसे सेस खालामनांगौ बा बेखौहाय बुग्लुं सुग्लुं खालायनानै जे भाइरेल खालामजोबनांगौ बा सिखावथार बियो होननानै जाहाथे नोंथांमोना भाइरेल खालामनो नाङा दा बेनो सोमजिगासिनो दं बेखायनो माने सोरबा बेलेग सुबुं माहारिफ्रा बेलेग समाजनि मानसिफ्रा जाहाथे जोंनि मेगननि नोजोराव गाज्रि गोग्लैया आरो जों फैगौ बै इलेक्सननि थाखाय जोंहा जाहाथे जोंनि आइ आफा एबा आबै आबौमोनहा जे गोदोनिफ्रायनो जे आन्दलन होननाय बुस्थुखौ नुबोनानै बिथांमोना दिनैसिम गावसिनि मेगननिफ्राय बेसेबां मोदै फुगारबोगासिनो दं बै बड'लेण्ड होननायनि थाखायनो दा बेखायनो आङो बयखौबो खावलायो जाहाथे बै समावहाय जों ज' ओंखारलायनानै जै बड'लेण्डनि जै जाथों होननानै जों बयबो जाहाथे बेबायदि माने गाज्रि परिस्थितियाव माने गोग्लैया आरो बेखौनो आं खावलायो जाहाथे जोंनि बे दानि जे जुगनि बे सोलिफुबाय थानाय बेफोरखौ नोंथांमोना गिबियावनो सायख'ना ला आरो आं बेखौनो खावलायो जाहाथे माखासे भाइरेल ओंखारनाया बे माखासेया सैथोबो जानो हागौ आरो माखासे नंखाय जानो हागौ दा माखासे खोथाखौ नोंथांमोना साननो गोनां आरो आं बेखौनो खावलायबावो जाहाथे माखासे खोथाया सैथो जायोब्ला बै फैगौ फुजाफ्राव दानि जे फैगासिनो दं फुजा जिखुनु फुजायानो जाया मानो नोंथांमोना गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ बा गाव गावनि फिसा फिसौफोरखौ नोंथांमोना हारसिं हाला हगार हरनो नाङा एबा जे स्कुलाव थांनाय बा अबाफोर बेरायनाय गेलेहैनाय बेफोराव नोंथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ जोथोन लानांगोन जिखुनु जाया मानो जेरावखि थाङा मानो हारसिं हगारनाङा सोरबा ज'यैनो नोंथांमोना थांनानै जाहाथे मा सानदों बा मा खालामहैनो थांनो सानदों नोंथांमोना जाहाथे ज'यै थांनानै नायहैयो आं बेखौनो गुरैयै खावलायो आरो बेखौनो खावलायो जे जोङो जे दा इलेक्सननि थाखाय जों बयबो खौसेथि जानांगौ जों रायजो राजा नोंथांमोनहा आरो बै गेदेमा बिथांमोनखौबो आं खावलायो जाहाथे जोङो बिथां गेदेमाफ्रा एमपियानो जा एमएलएयानो जा जोंनो मा नांगौ एमपि एमएलएआ जोंनि थाखाय गोनांथि लोगोसे एमपि एमएलए जानो थाखाय नोंथांमोना सिट सोलायबाय थानो नाङा जोंनो नांगौ खालि गोजोननाय जे जायगायाव जोङो बर'नि हायावनो जोनोम मोननानै बा बर'नि थैजोंनो गोदोनिफ्रायनो जोनोम मोननानै जे जायगायाव जों गसंनानै दङ बे हानि थाखायसो बे हानि मोनथायखौ लानानैसो जोङो दा बड'लेण्डनि थाखाय जों सोमावसारगासिनो दङ दा बेखायनो जोंनि गेदेमा बिथांमोनखौ आं खावलायो बेखायनो
जे MP MLA नि थाखाय नोंथांमोना सिटनि थाखाय दावराव दावसि सैमा अरलायनायफोरबायदि अरलायबाय थानो नाङा। जोंनो नांगौ सुक्ति सान्ति, जोङो खुसि रायजो जानो मोनलांनांगौ। आं बेखौनो खावलायो जोंनि गेदेमा बिथांमोनखौ, जाहाथे नोंथांमोना बयबो खौसेथि जानानै जोंनि बे समाजनि खामानिखौ मोजां मावलाङो आरो नोंथांमोनाबो थैनानै थांब्लाबो जाहाथे बे खामानियाव नोंथांमोना जुदि जयैनो खामानि मावोब्ला गोमानानै थांब्लाबो जाहाथे नोंथांमोननि नामा अरायसम थांनानै थालांबाय थायो। बेखायनो आं खावलायो जाहाथे दिनैहाय बिथाङा महात्मा गान्धी बिथाङा दिनै भारतखौ उदांस्रि खालामनायनि दाराव दिनैहाय जोंनि इन्डियायाव बयबो बेखौ मिथियो ना। आरो लोगोसे जोंनि बर'नि मानव गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोख्रों बोलोगोरा राफोदमोन। थिग बेबायदिनो जोंनि बिथाङा दिनैसिमबो जोंनि बर'नि गेजेराव मुं मोनो आरो लोगोसे बयबो जोङो बेखौ मान बावो। थिग बेबायदिनो दानि जे गेदेमाफोरखौ आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोनहा जे गेदेमा हिसाबै जे समाजाव मा लुबैदों बा जोंनि बर' रायजोफ्रा मा लुबैदों बेखौ नोंथांमोनहा जाहाथे जाफुंहोयो, बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायो। दा बेनोसै नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोसे आंनि गोदान कमल बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनहा गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे आगदाथिंजायनि बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान नटिफिकेसना नोंथांनाव सहैयो आरो लोगोसे हानायमानि शेयार खालाम। बेनोसै, बाय बाय।